लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर माब्रै दं नोंथांमोनखौ आंनि तुरुन नार्जारी इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय मंगलबार आरोखि ना गसाइगाव बाजार लोगोफोर गसाइगाव बाजाराव जोंना बिमाया सानफ्रामबो मैगं फानो बिमाया मैगं फायगारिसो आरोखि ना बेखौनो दा गसाइगावसिम दोनलांनो नागिरदों आङो लोगोफोर ओमफ्राय बेवहायनो लोगोसे मट' ब्लग बाथायलांनो नागिरदों आरोखि ना आंनि हेलमेटाव नै मट' ब्लगनि अस्त्रफोर लगायना लाबाय लोगोफोर गावलायलांसै आरोखि ना नायलांबाय थादों लोगोफोरा भिडिअखौ गसाइगाव बाजाराव माबायदि मोजां नुयोबा बेरायनो फैदो गसाइगाव बाजारावहाय माबायदि मैगं फायखारि बिमानि मैगं फाननायखौ एसे बायनानै जाला फैदो लोगो मैगङा नै थफ्लाया दाङाना थानाय बे ओमफ्राय नै थिख्लि मावजिफ्रा आंना बियादै थिख्लि मावजिफ्रा लेखा फरायदों नैबे थिख्लि मावजि जानाय नैबे खुरि लामब्रे मैगङा नै मुला गोलाव गोलावथार लोगोफोर लकेल मुला जानो गोसोबा लकेल मुला लाङै जाफै लोगोफोर आरो नै बावहाय नै मा दंलाबायो जिनिसफ्रा ओरैनो अल कफि मैगं फान्थाव मैगं सेना मैगं लाइ मैगं दंलाजोबो लोगोफोर आं नै ओंखाम जाग्रोसै ओंखाम खुरबाय फुंग्रोसै बेरे फुंजानि जाथावनायल'खा नाफाम बाथोन बोरसि एवनाय ओंखाम गुफुर बोराय बुरि आमुखिफ्रा बोराय बुरि जायो बिसोरो आंनि आइया मैगं बेफारि आंनि आफाया जौ फाग्ला नै आंना मैगं फायखारि बिमाया रेडि जागासिनो दं सान्दुंआ जा मोजां नाङो ओरैहाय लोगोफोर जोंना ओइ थिख्लि नै जुखामबो मुलि सारनांगौ लोगोफोर नैबे न'आवहाय हिनजाव लानानै थानो सानदोंमोन आं न'आनो माथो साइसआनो गैया मोनो एसे साइसनि हरबा जायो हिनजाव दोनथाव जाया बिमा बिफाखौ दोनथाव जाया बिदिखि जायोलै न'आखि दे ओइ र' बहाय थांखो गारि ओरैहाय दावखो ओइ जाबाय फैद' मैगं फायखारि बिमा फैद' गगामोन गावखौ देखायलांनो लाजिदोंमोन लोगोफोर आङो दा बेखौ एसे बुरखालि खेबखोमाबाय आरोखि ना लोगोफोर गेब्लेलाङा मैगङा आदै माथो गेलेथारलाय लोगोफोर मैगं थफ्लाया जिथाखौ लायो जोंना गिलिथार माथो गरसियानो एसेल' माथो आइदै थफ्ला थफ्लि बजा जाजोब्बाय साथाया हनै साखै लोगोफोर थाखा बेंकखौनो लानो रोङाखै आंना थाखा बेंकआ मा बैग्रा हामबाय थायो नोंसोरो मा बैग्रा हामबाय थायो गोरलैफ्रा खालि बैग्रल' जायो बिसोरो न'आवनो मावजोबो जोंना लोगोफोर मैगङा न'नि मैगंखौनो फानजोबो बै सेना कफि नैबे लाफा गोरलै लोगोफोर गोरलै लाफा गोरलै बैयो सेना कफि लाइ बैयो जोगोनार बै कफि बै आलु बै बायगन लोगोफोर बैयावहाय जुंखांबाय दं ओइ लंदं जावलिया जाबाय हारसिं रायलायग्रा आंखौ खालि जावलिया जाबाय बयबो बिमाबो जावलिया जाबाय
बिफाबो जावलिया जाबाय बिदाबो जावलिया जाबायल' होननाया रायो आंखौ मा सानफ्रामबो रायबाय थानो मोजां मोनो मालाबा लामा लामा खाग्रा जासिगोन आं खालि फाग्ला जाबाय खालि रिजेकसन हारसिं रायलायनायाव फाग्ला जायो आरोखि जारलालै मा बुंहरनो लोगोफोर इउटुबार जाबाबो रायलायबाय थानांगौ नालाय बेखायनो बिमाफ्राबो रायबाय थायो फाग्ला जाबाय नामा बिदायाबो बुङो फाग्ला जाबाय नामा होननानै रायबाय थायो आंखौ आरो खालामनो उफाय गैया रायबाबो सयज' खालामना थानांगौ दा मिस्थि लाबो दे गगा मोनजानायनि Saya jaga barat sini, Gossaigaon bazar, bazar. Mendas kalau mau mendas. Oke, baik nih, jaga kan lagi bosok ha bosok na ako na Ibu huruf kaya na? Ibu huruf kaya? Ada? Iya bah. Mungkin deh. Mati ya rawo. Saya bilang nanti. Nanti sempet nanti. Mwigog bazar ini Gossaigaon Virel biasa aja.
Gogoम गोलावखौलाय नोंनि बाजारा होस लामालै बियो Baca, baca.
थांनांगौलाय